रुपसी एयारपर्टनि जय रुपसी एयारपर्टनि जय पर्बतजरानि जय पर्बतजरानि Kamera lani. Finally, sufैबाय रुपसी ha बरिया लोंनो दैया बै दैजोब गासिबो बाब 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 लाय आं एसे थाबायनानै देखायनोलै नै मोनबाय गैला रुपसी एयारपर्ट खाथिथारसै औ नै बरिया जायगालै बाब लामाफोरखौथ' दा बुंखासै फाग्लानि नायग्लिङो दा नायलांबाय था लोगोफोर रुपसी एयारपर्ट देखायलांगासिनो आङो नायलांबाय था आदा आं नोंखौ बबेबा नुनाय मोनदों हा सिकिउरिटि थायो ए आं नोंखौ बबेबा नुनाय मोनदों ओमफ्राय नोंसोर बबे थांनो आदामोन जोङो दा रुपसी एयारपर्टआव फैदों आयु माबा भटार कार्ड गैयाबा हाबहोआ भटार कार्ड गैयाबा ए ओमफ्राय आं नोंखौ नुनाय मोनदों भटार कार्ड नांगोन नङाबा हाबनो मोननाय नङा ए नोंहा सिकिउरिटि ना ए भटार कार्ड गैयाबा 1000 लायो 1000 ए 1000 लायो नंमारगौ ना औ जानो भटार कार्ड नांमारगौ र' बेखौ रायलायदों हनै जों खुमब्रा मुसा ए रायलायदों सिङाव माबायदि औ नै रायलायदों नालाय लोगोफोर पारमिसन लादों बेयाव लाग्रोनांगौ पारमिसन लानांगौ सार मा खालामा नोंलाय बुलाय मा खालामा फाइनालि लोगोफोर जोङो दा रुपसी एयारपर्टआव मोनफैबायानो ओमफ्राय एसे पारमिसन लादों लामायाथ' बरिया नोंथांमोना नुखाबायना लामाखौहाय माबायदि बरिया बेयावहाय पारमिसन लायदों बरियालै लामाफ्राथ' ओमफ्राय जायगाफ्राबो बरिया ओमफ्राय जों दा थांसै आरोना रुपसी एयारपर्टआवहाय गैखाला नायलांबाय था लोगोफोर दे लागावनो लाइक शेयार खालामदो कमेन्ट खालामदो गावसिलाजोबदो ना मा होनो दे नायलांबाय था ओइ जायगाया लोगोफोर नै जायगाया नै बै नै गेटआ ओमफ्राय नै सोरबाफोर फैयोबा आं खोन्थाखाबाय नैबाव बिदि दङ लामा गेजेराव जायखिजाया थिनालि आरोना नै ओमफ्राय नै बेवहाय मन्दिर दङ ओमफ्राय नै वेलकाम टु रुपसी एयारपर्ट दंखायो नै सोरबाफोर फैयोबा फैबानो जाबाय उफाय गैया फट'सो लानानै थांसै जोङो बेकार फैबायलै लोगोफोर हाबनो मोनला नो एन्ट्रि जाबाय होस बेकार फैबाय आंनाव हजम जासिगोन बाथ्राया जा गोसो जाना फैबाय रुपसी एयारपर्ट नायनो होननानै आनलाखि जा मोजां नायनो होननानै फैदोंमोन जोङो दा बुंदो थाबनो होनबा बिराद मोजां जागौमोन गैया ओरैनो दा बेकार थांफिनदो आरोखि माला फैनो होनबावगोन बेबा महात्मा गान्धी होबाबो जागौमोनलै एफा मोजां लोगो जालायनानै फैबाय जोङो ओमफ्राय गैया बिराद आनलाखि सार बिराद आनलाखि बिराद दुखु गैला होनो बैयावनोमोन गेटआ बैनोमोन दिनै बिराद बुरजा फट' ओमफ्राय ओरैनो फट' मोनथाम मोनब्रै सुट लानो थाखाय फैनाय जाबाय आरोखि जों बेहाय नै ओरैनो बेकार जाबाय होमबाबो दा लकेसनखौ मोनथिबाय ना मालाबा गोसो जाबा औ मालाबा ब्लग फैसै गोसो जाबा लकेसनखौ मिथिबाय मिथिनाया सिगां फैथार आरोखि ना जै 4:30 जाबाय एन्ट्रि गैखाला
फैनोबा नोंथांमोना जायफोरा रक्सि एयारपर्टआव फैनो गोसो बेयो 3थानि सिगां फै 3थानि उनावब्ला माने नोंथांमोना हाबनो मोननाय नङा आरो खामानि मावग्राफ्रा ओंखारबोजोब्बाय ना खामानि मावग्रा जादो दाना गासिबो फैजोब्बाय आरो ना बिसोरो रिक्स जायो थांफिनसै माथो खालामबावनो दा बेनो बुंनाय जाय जाय फैयो 2था 3था बुन्दु माथो बाव औ बुन्दु खैथायाव फैनांगौ होनदों सोरबाफोर फैनो गोसोब्ला ना भिउवार्सफोरखौ खोन्थाखानाय जायो जेरैखि जाया 3थासिमावनो हाबफैथार बिनि बारबाथाय हाबनो मोननाय नंला नैबे फार्स्ट गेट बे फार्स्ट गेटआव माबानानै बारनानै सेकेन्ड गेटआव 10 थाखाल' लायो आरो 10 मिनिटाव 10 थाखा 10 मिनिट 10 थाखा ओमफ्राय जायखिजाया 4थानि सिगां फै 4था नङा 3था औ 3थानि सिगां बारबाथाय हाम मोनला दा 5था जाबायना जों फैनानै आयु बिराद लेट होनबालाय औ वेलकाम टु बै रुपसिखौ माबाना बेखौ देखायाबा माथो फैबाव वेलकाम टु रुपसि एयारपर्ट नै थगायाखैमोन जायखिजाया फैदोंमोन ओमफ्राय दा बर्थमान हाबनो मोनासै गैला आरोखि ना ओमफ्राय गेटआ हंनो फार्स्ट गेटआ बैनोमोन बेनिफ्राय बेयाव सोआखै आरो ना जोंखौहाय सोबा खिन्थु जों थांनो मोनबायमोन ओमफ्राय बहाय सोआसै माथो खालामबावनो दा बेनिफ्राय गुरायफिननांगौ जाहैबाय लामा नायनो थाखाय फैबाय ओमफ्राय फट' सुनि थाखाय फैबाय आरोखि ना ओमफ्राय कन्टेन्ट मोना जानानै ओमफ्राय दिनैहाय कन्टेन्ट मोनानै ओमफ्राय दिन्थिखौ फैदोंमोन नालाय बिब'नि फिसाजोनि बार्थडेमोन नालाय ओमफ्राय दा बार्थडे जाखांनानै जों दसे बेरायफैदोंमोन आरोना रुपसि एयारपर्टआव हाबनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय दा गैया टाइमा बारबायना ओमफ्राय 3थानि सिगां फैनांगौनो 3था बारबाथाय मोना जाहैदों ओमफ्राय दा माथो खालामबावनो थांनोसै थांफिनसै ओमफ्राय दिनै भिडिअखौबो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर ओमफ्राय आं बार्थडेनि भिडिअखौहाय नोंथांमोननो देखायनो मोनाखिसै आं बिराद खामानि दंमोन ना दहाय बार्थडेआव ओमफ्राय बिराद खामानि मावनानै आङो दहाय बार्थडेनिखौ देखायनो हायासै थिखौ फैनांगौ देखायनो हायासै ओमफ्राय दा नै बेयावसो सम मोनफैयो आरोखि ना ओमफ्राय ओमफ्राय दिनैखौ मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर कन्टेन्टआ बेनोमोन दसे रुपसिनि आं नङा जायखिजाया लोगोफोर दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'लायबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन होमबा बाय बाय